जराफुख्रि प्राइमारियाव एफएबिनि बिसायख'थि मावखुलि बेखेवबाय नोंथाङा मा बुंगोन बे समाव? दिनैनि सारा जोबोद गोजोननाय सम। आं दिनै गोसोखांदों जों जेब्ला बेयाव गिबि खेब अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि थांखि बिथांखिफोरखौ लानानै फैदोंमोन। जों सानैसोल' मानसिखौ लानानै जों सावरायदोंमोन आरो जोंनि बे मोनफ्रोम थांखि बिथांखिफोरखौ जों खोन्थादोंमोन। बिथांमोन बायदि व्यक्तियानो जोंजों लोगोसे गसंफाबाय। बे सानैनिफ्राय दिनै साबा जाबाय, साबानिफ्राय 10 जन जाबाय, 10 जननिफ्राय 20 जन जाबाय। बिदि दिनै जोङो इलेक्शन स्टियारिं कमिटि जोङो बेयाव बेखेवनो हानाय अबस्थायाव फैबाय। बेवहाय आङो गोजोननाय मोनदों मानोना जोंनि मावनाया ओरैनो थाङाखै। जोंनि मेगन सिगाङावनो जोंनि मावनायनि फिथाइखौ जों मोनलांबाय थादों। समाज बिजों आरो खौरां बिजोङाव नुनो मोन्दों नोंथांखौ जोबोद अनसायदों रायजो राजाफ्रा, दोलो हिसाबैबो आरो बिजाथि हिसाबैबो। मा बुंगोन? जेब्ला नायगोन राजनितिकआव बा राजखान्थियाव जेब्ला रायजोजों अनसायजानाय जायो, रायजोआ व्यक्तिखौ अनसाया, मेनलि इसु जायजों थायो, जायहा समस्या समाधान खालामनायनि मोजां मोनसे थांखिफोर थायो, बेजोंनो लोगोसे रायजो राजाफ्रा लोब लोब थायो आरो बेखौनो रायजो राजाफ्रा अनसायो। बेखौ आं खौरां बिजोङाव नुनो मोन्दों दोलो हिसाबैबो आरो नोंथांखौ बिजाथि हिसाबैबो जोबोद रायजो राजाफ्रा अनसायनायखौ। मा बुंगोन? माब्ला अनसायो? सासे बिजाथिखौ, मोनसे पलिटिकेल पार्टिखौ रायजो राजाफ्रा माब्ला अनसायो? मानोना दिनै जायजों लोगोसे मोजां थांखि थायो, जायजों लोगोसे समस्या समाधान खालामनायनि माखासे थांखिफोरखौ नुनो मोनो रायजो राजाफ्रा, बेखौनो बांसिन अनसायो, बेखौनो बांसिन फोथायो। दा दिनै जुदि आंखौ रायजो राजाफ्रा अनसायदोंब्ला बा दिनै आङो बे समहालागै मोनफैनो हादों रायजो राजानि अनसायनायनि थाखायनो दिनै जों बुंनो हायो जोंहा हा हुनि समस्या दङ। दिनै जोङो नुबाय बे 20टा बोसोराव सरकार सलायबाय, जोंनि गोबां रायजो राजाफोरनि बेसेन गोसा भटखौ लानानै दैदेनगिरि जाबोबाय, सरकार सलायबोबाय। थेवब्लाबो दिनै जोंनि हानि समस्या समाधान जायासै। 80 बोसोर गाहाम रायजो जाबोनाय बर' गामिफ्रा बे नोंसोरनि गामिया फरेस्टआव, बे नोंसोरनि हाया तौजि, नोंसोर बेनिफ्राय सिखारना थांनांगौ होननानै नटिस हरजानायखौ जों नुदों। बेवहाय जों दिनै बुंदों जों जेब्ला बै समाव दावहा होगासिनो दंमोन, जों जेब्ला सोमावसारबाय थादोंमोन, बै समाव जोंनि हाखौ सोरबाया बेबायदि गाज्रि नोजोर होनानै माने जोंखौ असान्ति खालामनो रावबो साननो हायाखैमोन, चिन्ता खालामनो हायाखैमोन। बेखौ दिनै जों गारबोनाय जारिमिनखौ रायजो राजाफ्रा नुदों। बेवहाय बांसिनै फोथायदों। दिनै बिथांमोना सुक्ति खालामबायब्लालाय मा जानो? मानोना बे हानि थाखायनो बिथांमोननि लोगोफोरा थै आरो जिउ बावदों। बे हानि थाखायनो मोनसे सोमावसारनायखौ बिथांमोना खालामदों। बेवहाय जोंनि सायाव बांसिन फोथायदों। दिनै ओरैनोब्लाबो दिनै बे 15 बोसोराव बिपिएफआ जोंनि हा हुनि समस्याखौ समाधान खालामनो हागौमोन। इउपिपिएल आरो बिजेपिआ बे 5 बोसोराव आयेन बनायनानै जोंनि हाफोरखौ थिग खालामनानै रायजो राजाफोरखौ गोजोनै थाहोनो हागौमोन। नाथाय बिथांमोना बेबायदि मावनायाव नैबे 20 बोसोराव फेलियार जानायखाय रायजो राजाफ्रा जोंजों समाधान मोनगोनखौ हास्थायनानै लोब लोबै बाहागो लादों आरो जोंखौ अनसायदों। 38 नं भैरबकुंड समस्तियाव बारग' मन्त्रि रिहन दैमारि, डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो फालांगिरि मेनन मुसाहारि दं। बिथांमोनजों जुजिनो हानाय गोहोआ बेसेबां जागोन? आं सानो दिनै राजखान्थिया एक्स मिनिस्टार बा एक्स डिपुटि चिफ बा जौगासारनाय फालांगिरि बेजों जेबो खोथा गैया। दिनै आं मोनसे बाथ्राखौ फोथायो, बिथांमोना थाखा फैसा थानो हागौ, खिन्थु राजखान्थियाव थाखा फैसायानो गासैबो देरसिन नङा। दा फैसायानो जुदि गासैखौबो खालामनो हानायबा जोङो रुलिं गभर्नमेन्टखौ मालाबाबो सिफायनो हानाय नङामोन। अपोजिसना मानो दिनै रुलिंआव फैयो? सरकार मानो दानो हायो अपोजिसना? दा दिनै फैसाया गासैयावबो अल इन अल जाया। जोंजों लोगोसे इस्यु दङ। दिनै आं बुंनो हायो रिहन दैमारि बिथाङा 10 बोसोर केबिनेट मिनिस्टारमोन आरो बिथांनि जि डिपार्टमेन्ट बियो पिएचइ डिपार्टमेन्टमोन। दा बे डिपार्टमेन्टनि गेजेरजों मानसिनो गोग्गो दै लोंहोनायनि खामानिखौ मावनो हायोमोन। नाथाय बे 10 बोसोराव नैबे भैरबकुंड समस्तिया 70% गोग्गो दै लोंनायजों भुगिबोनाय मोनसे समस्ति। बिनि भटारफोरा गोग्गो दै मोनलोङाखै। बे समाव बिथाङा माबायदि दै लोङोखो बेखौ दिनै रायजो राजाफोरा गासैबो बुजिनानै दङ। दा एसे एनै दै मोनलोंदों। बे जा स्किम जायखौ जोङो जल जीवन मिशन होननानै मोनथियो, बिनि गेजेरजोंनो दै मोनलोंबाय। नाथाय जों गावनि उदालगुरिनि केबिनेट मिनिस्टार थानायनि उनावबो दिनै जोंनि दैनि समस्याया जोबनानै फैयाखैमोन। आरो लोगोसे डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङा दिनै माबायदि मावदों रायजो राजाफ्रा आं बुङाब्लाबो जोंनो फोरमायगासिनो दङ बा जों गासैबो मेगनजों नुगासिनो दङ। सासे संग्रामि दैदेनगिरि महरै बिथाङा माबायदि खामानि मावनांगौमोन, समाजनो माबायदि आखु दिन्थिनांगौमोन, बेफोर गासै बिथिङाव जेब्ला जों नायगोन गबिन्द बसुमतारी बिथाङाबो टटेलि नैबे 5 इयार्सआव जेनदों होननानै जों बुंनांगोन। बेवहाय बिथांमोना डिपुटि चिफ जाबा मालाय मा जानो? माने मेनन बसुमतारी बिथाङा गोख्रों सासे जाफुंसारनाय बिजनेसमेन। दिनै बिथाङा टिकेट लादों नेसनेल मोनसे पलिटिकेल पार्टिनिफ्राय। दा नेसनेल पलिटिकेल पार्टिया जोंखौ माबायदि अनसायदों दिनै रायजो राजाफ्रा बुजिनो बाखि गैला। बेवहाय आं सानो आंनि समस्तियाव सोरबा डिपुटि चिफ, एक्स डिपुटि चिफ बा एक्स मिनिस्टार, सोरबा जाफुंसारनाय फालांगिरि थाबाबो बिथांमोनजों लोगोसे इस्यु गैया। थानो हागौ बिथांमोना फैसा, बिथांमोननिफ्राय थाखा फैसा रायजो राजाफ्रा लानो थाखाय रेडि जानानै दङ, खिन्थु आंखौ भट होनो रायजो राजाफ्रा नेनानै दङ। राजखान्थि दोलोफोरखौ लानानै बिसायख'थि समाव गामि समाज आरो धोरोम सिबिनायफोराव गावजों गाव खौसेथि गैयै जायो। मा बुंगोन नोंथाङा?
थारैनो नोंथाङा मोजां कुइसन खालामदों जोङो नैबे 20 बोसोरनि इलेक्सननि सावगारिखौ जों नायबिजिरनानै जोङो रायजोखौ बुंदों दिनै आरो जोंनि बुंनाय बाथ्राखौ खोनानानै गोबां गामिफ्राव बयस्थ सुबुंफ्रा 55 प्लास जानाय 50 प्लास जानाय व्यक्तिफ्रा जोंखौ बुंदों आं बे बयससिम मोनफैबाय बे फिसौ आंनि बयगा गोबां राजखान्थिनि आङो मेल मिटिं एटेन्ड खालामदों नाथाय रावबो राजखान्थि हान्जाखौ बे रोखोमै बुंनाय आं खोनाफेराखै दिनैनो गिबि खोनाबाय मोजां नांदों आवगायलांबाय था बेबायदि बुंदों मानो बुंदों मानोना जों बुंदों जोंनि जि गिर्जा जोंनि जि बाथौ थानसालि जोंनि जि समाज बे समाजा पार्मानेन्ट 100 बोसोरनिफ्राय मोनसे समाजा बे जायगायावनो थायो बे जायगायावनो जोङो मोनसे जायगायावनो जोङो गिर्जायाव हाबो मोनसे जायगायावनो जोङो बाथौ थानसालियाव इसोरखौ जोङो सिबियो मोनसे जायगायावनो जोङो ब्रह्म मन्दिराव इसोरखौ जोङो सिबियो दिनै इलेक्सना बा पलिटिक्सआ टेम्परारि 5 बोसोरनिल' बियो बेवहाय जों बुंदों बे टेम्परारिजों जोंनि पार्मानेन्टखौ नस्थ' दाखालाम गावजों गाव जोंहा न' खाथिनि मोजां सोमोन्दोआ इलेक्सन फैयोब्ला गाज्रि जानो नामायो नों उमुक पार्टिनि नों थुमुक पार्टिनि होननानै दिनै बेफोर गासैखौबो जोङो गोरों माने नागारनानै गोरों बायदि अनलायनानै राजखान्थियाव बाहागो लानानै जों बुंदों आरो दिनै बिनि दाया रायजो राजायाबो नङा जोंनि दैदेनगिरिफ्रानो गोरोन्थि खालामदों मानोना जायफ्रा दैदेनगिरि जाना दङ बिथांमोना हदायनो सोरांबानो गावजों गाव वखिलायबाय थानाय आरो साधारन रायजो राजाफ्रा बेफोरखौ बाबाय बिनिफ्राय मुक्त मोननो थाखायबो जोंजों लोगोसे अर्थात अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डजों थाफानानै 22 तारिखआव ट्राकनि सावगारियाव भट होनो गोबां रायजो राजाफ्रा रेडि